हाकर के 1.5 फुट बाय 1.5 फुट के खुरका एरपर थुमान बो 1.5 फुट हाइके रंजुका इगन मिस्की बाय हा ता साबलनि नाका ताके जिंगा बुसलै गायनाय अबखां नेट बाय खायनान बाङायनाय बुरुक सङैनाव सुजा लाइन अल नेट संनानि सुबिदांना बाङायनाय नेट सङैनाय आरो जिंगा सास खायनाय बुरुक सङैनाखा सुजांना बाङायनाय अ बुरुक लाइन के जिंगा बुसलिना गायनाय बीट पटी चार खान केरुका मिस अंके पानो 2 একটা তো আছে নাই 4টানি মধ্যে খাবাংনি তাখো বউকতাय अक्रा साक्रा बु जराव जिंगा कायलांगे जिंगा हातिओ दिमान कबां टंनाय रां कबां कामायंनाय अमनो तैनै नरक बायतिनि ककथाइसे थैसु सानाय ताय नरंनो जिंगा काय फुनंनाय उइलानो अ जानुवारी 1 उइक रमनि जिंगा कायरुं मानोके अबनो सबसे बाजार डिमांड कबां टंनाय रां कबां कामायंनाय बाजार हातिओ मार्च नि 1 उइक दिगि माने हार्वेस्टिंग अंनाय अ जराव मुइ कुथुंनि क्राइसिस टंनाय विंटर सीजन नि मुइ कुथुं आबो माने हार्वेस्टिंग प्राय माने पाइटी हाय अंगै थानाय आबोनि यागलका मुइ कुताल अंखनाय मार्च पयला दिके अ जराके जदि जिंगा चास खायनाय जदि रमनि हातिओ बुनसे आगेला तिखलाय मानो होके माने बाजारा हातिओ डिमांड टंनाय तै काम पैसा मोननाय मिस्की बे हानो मिक्स के तामफै काम के बोलिना का Hirabis F1 hybrid ni video site to site take रखा खाबां ताहो बौताय अक्रा साकार सं नंग तेनि जिंगा काय फुनुका अबखे आं ताव जिंगा कायनान बाङैनाय ताव जिंगा बुसलै कायबायखा जिंगा चारा आसाय लांगे ताव तर लांगे जत्न नामानि तै नेट डक्स मन नंग अमनो फुनंनाय आने जिंगा जे अब कायमान अब लाइन अब हाय सुब्लगनाय जिंगा जे जाय जल सुब्लगनाय अब कलक खाय जे नुहुं माने सुगरा इनके तेनिन बांगो सुनो बुसां गताय नरगयताय गुबुन भिडिअ मालाय फैनाय जतनानो बेलाय बेलाय हामबाय खुलुमका।